बादायलायनायखौहाय बिजिरग्राफोर अर्थात नायबिजिरग्रा बिथांमोनखौबो हामबाय होनदों लोगोसे जोंहा बिपिएफ दोलोनिफ्राय बा बिभिन्न दोलोनिफ्राय नैबे कालचार प्रग्रामाव सफैनो हानाय साफ्रोमखौबो आङो हामबाय होननाय बे समाव जासिदों आरो जों बयबो मिथिगौ बैसागुआ बारलांबाय नाथाय बे बैसागुआ बिदाय होननानै बुंदों खिन्थु बिदाय नङा दोनथ'नायसो बिदाय जाया बैसागुआ मालाबाबो बिदाय जाया बैसागुआ फैगोन थांगोन फैगोन थांगोन दोनथ'बाय बे बोसोरावहाय मथथे जोबथ'बाय बे बोसोरनि थाखाय बिनिखायनो दिनैहाय नैबे गसाइगाव हायार सेकेन्डारि फिल्डआवहाय खुब मोजांथारै बर' हारिमु आफादा जे खुंदों आरो आं मिन्थिदों खिन्थु आंनि थाखाय बेनो फार्स्ट टाइम प्रत्येक बोसोरावनो बिथांमोना खुंबोबाय थादों आरो आं बे खुंनायखौ बै समाव जेब्ला सानलायलायदों आं होनदों हायोब्ला दस्रा जायगाफोरावबो जोंनि मैखोम बर' गामिफोरावहाय जिथु बे प्रग्रामखौ जिथु लायोबा खुब मोजां जागौ होननानै आङो बै समावबो बिथांमोनखौ बुंहरदों निश्चय फैबाय थानायाव बेखौ बिजिरगोन आरो आखायाव लागोन आंहा मोनसे फोथायनाय दङ मानोना बेवहाय गासिबो कमिउनिटिनि मानसिफोर दङ खिन्थु बैसागु होनना बुङोब्लाबो धोरोमजों खोथा गैया बैसागुआ मोनसे हारिखौ सिनायथि होनाय आरो हारिखौ लाखिनाय आरो बैसागुआ आं बैबारावबो जेब्ला आंखौहाय जगेन्द्रपुराव आलासि महरै लिंहरदों बे समावबो आं बुंदों बैसागुआ कुनु ब्रह्म कुनु बाथौ कुनु ख्रिस्टानजों खोथा गैया साफ्रोमबो बर' हारिया बे बैसागुखौ नाजावनांगौ आरो बे बैसागुआ जोंनि थाखाय ओंथि गोनां बे बैसागुजों गासिबो जोंनि एक्टिभिटिसखौहाय फोरमायदों जोंनि गासिबो एनभायरनमेन्ट बा जोंनि मिथिंगाखौबो समायहोदों आरो बोसोर गोदान हिसाबै सरकाराबो बेखौ गनायथि होयो एप्रिल दानखौ नङा होमबा फारसेथिं मिथिंगायाबो नोङो समायो फारसेथिं सरकाराबो बेखौ बोसोर गोदान होननानै मानियो दा बेनिखायनो बियो मोनसे जोंनि बर' हारिजों लोगोसे समग्र जातियानो धोरोमखौ बासिया लाबानो दिनै बे बैसागुखौहाय बुजिनो हादों आरो मोनदांनो हादों खिन्थु दिनैनि दिनाव आं जेखिनि नुदों बैसागुआ सिगांनि बैसागु नंला एबारनि बैसागुआ बहुद समायना रमायना आङो बेखौहाय 5 बोसोरनिफ्रायनो नुबोदों गोबां सोलायनायखौ आं जेब्ला खाथि सोमोन्दो थादों फ्राय बैसागु जेब्ला प्रग्राम जायो अब्ला थांनानै आं नुदों गोजा सादोर गोजा दखना गोजा सिन्दुर गोजा आरो गुफुर आसान सांगाजों खुब समायो खिन्थु सिगांनि बैसागुआव सबसे गाज्रिसिन गाननानै बैसागु जायोमोन खिन्थु एबारनि बैसागुआ सबसे मोजां गाननानै बैसागु जादों दा बेनिखायनो होनदों आङो सोरबा ख्रिस्टानाबो भुल साननो नाङा आरो साननायबो नंला सिगां जाबोबाय माखासे जिनिसा जोंनि गेजेराव माखासे भुल बुजा दंमोन जे बैसागुबा लोंनाय जानायासो बैसागु जायो बेबादि साननाय दंमोन आरोखि खिन्थु दा बुजिबाय लोंनो हानाया लोंबाय जानो हानाया जाबाय नङा होमबा लोंनो हायै लोङैखौथ' लोंथाबोखाया रावबो जायैखौथ' जाथाबोखाया दानिथ' उल्थासोआव माबेबा जायगायाव बहुद दिनैहाय जोंनि मानगोनां जोंनि बाथौ समाजनि हक ब्रह्म समाजनि हक जौखौनो नोङो खाथियाव दोनबावलासो किसुमान नोङो होननायसो जायो आंबो ख्रिस्टान हिसाबै
बिसोरसो खना खना थाना होसोमबायो नङा होमबा थ' बायदि बेफोरो जायो दा बेनिखायनो जिनिसा आं होनदों लोंग्राया लोंगोन जागोना जागोन खिन्थु बे बैसागुआ जोंनि सिनायथि हारिनि सिनायथि आरो बे बैसागुआव जों बयबो लोगो लानांगौ जों बयबो लोगो लानांगौ ख्रिस्टानबाबो फैनांगोन ब्रह्मबाबो फैनांगोन बाथौबाबो जेसेबां धर्मनि दङ मानोना जोंनि कालसारखौ जों खोमानो हाया जोंनि कालसारखौ जों खोमानो हाया जों बर' आरो बे बैसागुआनो बर'नि मोनसे सिनायथि दा बेनिखायनो आङो नैबे जायगानिफ्राय खावलायहरो जे फैबाय थानाय समाव जेरैबादि मेहेरगोनां दिनैबो मोनसे बिदाय बैसागुखौहाय मेहेरगोनां खालामफैदों फैबाय थानाय समाव जेखि जायगायाव खालामा बा बेयावनो खालामा मानो बा मोनफ्रोमबो जायगायाव बैसागु प्रग्राम खालामा मानो धोरोमखौ बासियालाबा गासिबो बर' हारिया लोंहोर थानानै मोसानांगौ मुसुरनांगौ जोङो गावजों गाव बिदा फंबाय रंजानांगौ मानोना बिलाइ गोदान आरो बिफां गोदानजों लोगोसे जेरै समाय होदों नोंनि गोसोनि मैलाखौबो समाय होनांगौ गारजोबनांगौलै बैसागुनि नेमा बिसो गाज्रि बिलाइफोरा सिरिलाङो आरो गोदान खिलियो माने बोसोरसेयाव जे बोराबलायदों नांलायलायदों मोहेरलायदों इलेक्सनफोराव गाज्रि मोनलायनाय मामि जालायनाय पार्टिखौ लानानै बेफोरखौ ज्राब गारनानैहाय बैसागुआव मोसालायनायजों जों गोरोबलायफिननांगौ आरो गोदान मोनसे गोसोजों जों आवगायलांनांगौ गोदान मोनसे थांखि आरो मिजिंजों जों आवगायलांनांगौ मिथिंगायानो जुदि समाय होदोंब्ला जों मानसि जानानै गावजों गाव मानो समाय होलायनो हाया जोंनावहाय खेमा होलायनाय थानांगोन अनलायनाय थानांगोन खेमा होलायनाय अनलायनाय थाबासो खौसेथिया फैगोन नंगौना नङा ओंखायनो खेमा होनाय आरो अननाया जाहैबाय बिफां दोरैहाय जिनिसा बिलाइ गोजामा सिरिनानै गोदान खिलिनानै समाय होनाय बादि जोंनि गोसो गोरबोआवबो गोदान मिजिं जानांगौ बे बैसागुनि दुआरै गोदान थांखि आरो जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथिया फैनांगौ दा बेनिखायनो बे समाव आं गोलाव बाथ्रा बुंबावनो सानाखै जिनो हक दिनैनि जेखिनि कालचार कम्पिटिसन बियो मोजाङैनो मोजां साननैनि जे प्रग्राम मोनसे लादों बर' हारिमु आफादा जे बियो मोजाङै मोजां जाफुंलांथों इसोरनियाव बेखौनो आरज गाबो मोजां बोथोर मोजां दिनखौ बारग'होलांथों आं बेखौनो इसोरनाव आरज गाबो आरो फैबाय थानाय समावहाय फिन बेबादिनो जोङो खौसेयै जोङो लोगो लाज्लायनो हायो आरो जोङो बेबादिनो रंजानो हायो